जिंदाबाद डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा जिंदाबाद मावथिफोरखौ लाना सावरायनोसो मा बुंगोन दिनै जोङो कसुगाव जमदुवार आरो सराइबिल दा बेवहाय जोंनि UPPL आरो BJPनि बिबानगिरिफोर मावथिफोरखौ लानानै सावरायदों फैगौ बिसायख'थिखौ लानानै आरो बेवहाय नुनो मोनदों जे जोंनि ब्लक पर्यायनि बा प्राइमारि पर्यायनि मावथि वार्कारफोरा जोबोद स्ट्रं जानानै दङ आरो फैगौ बिसायख'थिनि थाखाय बयबो गोसो गुदुं जानानै दङ मानोना 3 बोसोराव बिथांमोना जेरैबायदि जौगानायनि खामानि मावनो मोनदों बेजों बिथांमोननि बिसासा आरो बारिबावदों थांनाय BPF सरकारनि समाव माखासे सोबख'नाय थगायनाय नासयनाय रायजो राजाफोरनि फारसे नायख्लेंनाय माखासे थासारि दङमोन आरो बिथांमोननि दिनाव सिगि स्टक खालामनाय जौ जुवा बायदिसिना गाज्रि थासारि दङमोन दिनै BTR ओनसोलाव जोबोद मोजां थासारि फैबाय बयबो खौसे जानो हाबाय गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो अनलायनाया फैबाय बे गोजोन थासारिखौ नुनानै आरो गोबां रोखोमनि जौगानाय हाबाफारिफ्रा जादों बेखौ नुनानै बयबो गोजोननाय मोनदों दा बेनिखायनो फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थियाव जोंनि बिजाथि UPPL नि बिजाथि लोगोसे NDA नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा जोबोद बुरजा भटआव देरहानो हागोन बेयो रोखा जाबाय आरो बिनि थाखायनो आङो गावनो फैनानै जोंनि वार्कारफोरजों सावरायदों बिनि उनाव आरोबाव जोंहा पाब्लिक मिटिं जागोन डोर टु डोर केम्पेइन जागोन बे हाबाफारिफ्रा सोलिबाय थागोन बेरेखा दोलोनि माबा मोनसे गोहोम गोलैगोन नामा बेरेखा दोलोनि जेबो गोहोम गैया मानोना बिथांमोना जि समाव पावाराव दङमोन बै समावबो देरहानो हायाखै आरो बिथांमोननि जाय बिजाथि बिथाङा अलरेडि MCL आवनो जेनखानाय आरो बिथांखौ रावबो मोजां मोना मानोना बिथाङा सरकाराव थानाय समाव जेरैबायदि मोजां खामानि मावनांगौमोन बेखौ मावनो हायाखै गोजोन गायसननायावबो खामानि मावनो हायाखै जौगानायनिबो खामानि मावनो हायाखै जेबो रोखोमनि खामानि मावनो हायाखै बिनिखायनो BTR ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांमोननि बिजाथिखौ लानानै रावबो जेबो साना जयन्त बसुमतारी बिथाङा अलरेडि MLA देरहाखानाय आरो रायजो राजाफोरनि थाखाय गोबां खामानि मावदों बिथाङा सासे मोजां आखल आखुनि सासे सेंग्रा बे हिसाबै रायजो राजाफ्रा मोजाङै अनसायदों आरो गोबां भटआव बिथाङा देरहालांनो हागोन মাধব চন্দ্র সেট্টি ইয়ার উপস্থিত হয়েছে সেগুলো নিজের পরিচিতি বলার জন্য অনুরোধ করেছে পরিচিতি বলার জন্য অনুরোধ করেছে আমার